sini berkali jalan ke Indonesia. Assembly khobjago tai chino jagao 82 miles ni ojaga kaisa munda para nei Kancon Sora bisingo chini takuk mintuno singhor ka ang singhorman poro bosin takuk bisho munda na bobai jugajog khlaika koglam salaika salaimani bisingo bongni o kamio chung phaileman kha phaimani karon chino jaga kuno political issue kri kuno dharma bhittik kuno issue kri o jagao sigango ang Facebook o rijak tongo je chini boro rok tabukni ojoro kwbangma borok no nok nukungo kanmung chumung kwbangma joro no khibna kaibo hakasi singjago tonna hangkebo kanna musungya sumna musungya abahai kwbangma nok nukung kahamo ri bara klaijak togo gaborno sakaje no ri rok tongkhanga kai norok thumui toni di sui toni khai chung obahai keno kwbangma jagao sini nangmani borok tongo sumnani kannani borok man khangkai borok ni bagi kaham ga abahai khaino chung tini khanaka o munda para obo जों फाइमान फाइका बसकांगो क्रिसमास बतंगो जों अजा चार्ज बनो फाइका बेले खाबां स्रांगो ओंखाय काइतर अबा केनो जोंना हामारि खलाई तंथुं बसकांनि सालो सुबानाय रकनि बखावते बकक साथों ते जे सुबा सु खलाई तंनाय रक बंनि नक खुंगो तेबो हामारि कुबुलुं उंथुं ते जे तिनि हामारि यासाकनाय रक बरक बहायनो अ हामारि मानमा बाय खाखसमै बरनि खाबां स्रांगै बरनि सामुं हुमौ नक नुखुं बेबा गनो काहाम करंखे तंथुं नै अ जे ट्रिं बिसिकतालनि जरावो खापां कताल बाय आं जतनि बागे हामारि सानो ताइ बसकां क्रिसमास नि साल न्यू इयार 2024 बो फाइ तंगो आबो हाइकेनो जत्त बररनि बखाव तरक तरक सिनि स्लाइजाक मु काहाम फाइतों अबनो कक कसाबनानि मुसुगो ताइ तिनि अ जगावो आं नुखा सिनि गोबांमा सराय खनाय रग नुगुइ गावनो जे खाथुं खाजाकायै जे हामारि नो यासगै नाहारमानि तिनिनि अजरावो रिबाक थाने कयेकटा फेमिली सिको जेमन सिनि बुकुक कर्णिका देव बर्मा है तंगो सिनि बुकुक जायत्री देव बर्मा सिनि बुकुक साहाना देव बर्मा ताइ सिनि आन मायो खरसा तंगो खुमुलुंनि सुमुइ देव बर्मा ताइ मान्दाइनि सिनि आनि बातिजानो सन्जित देव बर्मा ताइ ताखुको रजनी त्रिपुरा निबो बहायनो थक दानानि कन्ट्रिबिउसन खालायका 1000 अमसुबायनो जों तिनि अजागाव जत जागानि थुमै तिनि रिउइमान खामुन्दा पाराव बसकांनि सालो सिनि तेबो नाहार मुं दंगो सिनि ताखु बिसबो साका जे बिस मुन्दा बो साका तेबो अबहाय गामि आमसै तंखियांगो सिनि ताखु मिन्टु त्रिपुरा बहायनो बो साकाव बहाय स्पट गोबां मन तंखु जों अजागाव तेबो तलांगिरि लायनाय ओंखाय आनो तिनि ताखु खरकसा फेसबुक नि बिसिंतै ताखु सुनिल दा बर्मानि बो साका मुंगिया गामि बो अबहाय गामि बिसिंगो कयका जागा तंखो जों आरो बोरि लायनानि नै ओंखाय बिनि आरो बहायनो अबहाय बोरि थुमजाक तंगो ताइ बसकांनि सालो तेबो जे आबहाय के रहरना मुसुंनाय रक नरक बहायनो लगिरि लायदि ताइ सिनि ताखु रकि मुरा सिं नरक सिनिना सिनि कक बरकनि एक्टर तुलुंनि नायक गबर जतनो सिवो बो बहायनो बनो बेलेखे नां हामबाय मारि उ जे बो आनो सामुंनो नुगुइ चिनिओ सामुंनो नुगुइ बो खाथुं खाजा ओंगै दारा आं बननो लगिरिनाय बसकांनि सालो जों बहायनो तेबो गोबां जागा ओरि थुंलाय जों नांमन जागा ओरि थुंमोनै ताखु रकि मुरा सिं बनो बां लगिरिनाय बो बानो लगिरिनाय नि कग्रिमानि बागै आं खोनानि सिमिनो जे नरक रहरना मुसुंनाय रक नरक आनो फेसबुक नि बिसिंतै इनबॉक्स नि बिसिंतै WhatsApp नि बिसिंतै कल नि बिसिंतै नरक करंदि अबहायके नंनि हामजाकमा हामारि जों बायसों गोरोंलाय दंलायानो निनि हामजाकमा ते खरकसानि हामजाकमा गोरोंलायै जों कायसा कताल बिसि कतालनि लगी लगिवो जों कताल हालकनो बलायानो जतननो बेलायखे हामबाय।